Hey guys, good morning. नै दिनै दख'ना गानदों जों दिल्लीयाव फैना दङ सेन्टारनि मेरि मेरि देश प्रग्रामनि थाखाय जों फैनानै दङ नोंथांमोना नायलांबाय थादो प्रग्रामखौ जोंनि बर' मानसि लानो फैखायो आसामनि होमबा दख'ना गाननायखौ नुब्ला प्राउड फिल खालामलायलायदों आंनि नैनीताल रुको जोंनि बर'नि गाननाय ड्रेसखौ नुबानो बिसोर फट' लानो फैखाजोबो आरो गासैबो बिहारनि थांनो मोनला नै बि फैलाय लागासिनो फट'खौ नैलै थांनो मोनला उरिस्सानि नैसोरो उरिस्सानि बिहार बड'लेण्ड आसाम बिहारनिनो नै हाखौ सोनानै हरनाय कलसा बेबायदिमोन आरो दैहुआ ओमफ्राय नै जोंनि नर्थ इस्टनिखौ लांखांबाय फैगौ माने बे नै गुबुन थानाय केम्पनिफ्राय जोंखौ बासजों लांदो आरो बासनिफ्राय लांनानै मेट्र'आव लांगोननो नै मेट्र' गाखोनो मेट्र' फट' आरो भिडिअ खालामनो होआनो नै जनाय जायगाया मोनफैनानै बेबायदिमोन आरो जों कौन नहीं जानता इस बात को और कौन इस बात पर गर्व नहीं करता है असम के उन बालिकाओं के बलिदान की कहानियां हम पूरे देश को मालूम है क्योंकि कनकलता बरुआ हो या कावली देवी हो या क्यांजलि हो इन सब ने जो शहादत दी है उत्तर से जैसे कि आप जानते हैं कि हमारे 8 राज्य यहाँ माटी का कलश नागालैंड से त्रिपुरा इन सभी राज्यों के आए हुए जो कलशधारी है मिट्टी डाली जा रही है वहां सभी प्रतिभागियों से अनुरोध है अभी नै राजभवन दा आरो इन्डिया गेट मोखांमोन नालाय बिथिंगालि फैबाय बिथिंबो इन्डिया गेटनि ससेहालागै जिरायनो जायगा होफैदों आरो सियार नायलांबाय थादों इन्डिया गेटखौ लोगोसे नै इन्डिया गेटथिं हाबलांनोबा आन्डारग्राउन्ड लामाथिंसो हाबलांनांगौ आरो नै आन्डारग्राउन्डनि वालावहा बेबायदि माने माबायदि इन्डिया गेटआ बेनि फट'फोरखौ साजायना दोनदों आरो सिंथिं हाबलांबा मोनो नै जों सफैबाय एबार इन्डिया गेटखौ फाइनेलि नुमारसिगोन आरो खाथियावहा जायगाया जि क्लिन साफामोन आरो दै होबाय थानानै नै फाइनेलि इन्डिया गेटआ नोंथांमोननि गेजेरावहा नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन बिराद रंजाखांबाय आरो फाइनेलि नुमारबाय होननानै फट'बो लासिगोन Hey guys, नै इन्डिया गेट आरो प्रग्रामखौ नायनानै फैफिनबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम थेंक इउ बाय बाय